माथारि आगोलावथ' आंहा माबायाव बे थिपखाय जायगायाव माबा काजिगाव बै मंगलाजरायावमोन दा बेनिफ्राय आंहा बे धोरोमावनो बेसेबांबा बेमार आजाराव गोग्लैबाय बेबायदिनो गिलिफाल दुखु खस्थ' गोग्लैबाय बिदिनो मोदाय जांख्रिनाय बेबायदिनो बर' हारिनि नेम गोदोनिफ्रायथ' जोंहा गुरुदेब कालिचरननि ब्रह्मआनो मोनसेल'खामोन नालाय धोरोमा बे मोनसेल'खामोन बेजों आवाथि सावबाय थायोमोन अब्लाबो बेमार आजारखौथ' फाहामनो हायाखै बेसेबांबा बेमाराव गोग्लैबाय बेबायदिनो फाग्लि महर जालांबाय बिदिनो बयनिबो गिनां खारजालायनाय जाबाय बेबायदि आलाय सिलाय जालांबाय बेफोरनि गेजेरजों जोंनि बिदाफ्राबो बिफायाथ' आं उन्दै समनिफ्रायनो गैखाया आंथ' नुखायाखै उन्दैनिफ्रायनो जोनोमनि सिगांनो गैखाया जाहैबाय दा बिमायाल' दंबाय थायोमोन दा बिदा फंबायफ्राबो मालायनाव थालाजोबनाय बेसेबांबा दुखु खस्थ'नि गेजेरजों दाहोना रुवाथि थारलाबायनानै देरबोनाय दा बेनिफ्राय आंनो उन्दैसिनमोन आरोखि जोंहा बिदा फंबाय साब्रै बिब' सासे माबा बिब' सानै ओमफ्राय आंनो लास्ट उन्दैसिनमोन आरोखि आं उन्दैसिननिफ्राय जोंनि बिदाया दैखराव बारसोमलायनानै थैदों बिराद आंनि माबा जानाय समावनो बे दैखराव बारसोमलायनाय थैदों साथामसिम दैखराव बारसोमदों साबासिम जोंनि न'खराव फाग्लि फाग्ला जालाजोबदों आरोखि बेनिफ्राय बे आंनि जाय हौवा बे हौवायानो आंखौ माने लांनानै बेबायदि मोजां फुजा होनानै माखासे हाजो हालायाव लांनानै बेबायदि कर्मखौ मावनो थाखाय एकदम माने गावहा हिन्जाव थासेयावबो माने हिन्जावा जेबो मावनो रोङाखै बर' हारिनि जाथिनि गिलुफालु खामानि मावबोयोमोन नालाय गोदो फोरलांबोबाय जेरैबायदि मावबोदों दाबो बेबायदि मावबोयोमोन दा बेनि गेजेरजों जि मावनाय कर्मफ्रा बेफोरखौ मावफिननो थाखायनो बियो गावहाबो गावनि फिसा फिसौफ्राबो जेबो रावबो लायाखिसै दा बे धोरोमखौ लानो होननानैनो आंखौ लांनाय जादों लांनानै जिखिनि हाजो हाला लांबाय फोरोंबाय दायाव आरो ओरै फैनानै बेसेबांबा बेयाव फैनानै बयखौबो दिनै आरो ओरै सानजा सोनाब सा खोला बिराद भक्त दं दा भक्तनि गेजेरजों आरो दा नैबे जायगायाव थिपखायाव फैनानैबो दा भक्तफ्रा नायग्राबो दं आरो बेबायदिनो जाहैग्रा बेमार आजार फाहामनो हाग्रा आरो ग्रह नक्षत्रखौ होयो बेफोरनि गेजेरजों माखासे बेमार आजारखौ फाहामनानै बेजोंनो माने बर' हारिनि जेसेबां माने गोदोसोनानै थानाय बर' हारिनि जाथिनि जेसेबां गोमानानै थानाय बेफोरखौ माने बिसोरो ऋषिमुनिफ्रा माने माबा खालामनानै लाबोयो दा बेफोरनि गेजेरजोंनो जोंबो दिनै नैबेखौ गायै गायै गायबोबाय ओमफ्राय दिनै नैबेयाव बे जायगायाव जोंथ' आगोलाव नुफैयाखैमोन जोंबो देग्लायसो ओंखारफैदों अब्लाबो माबा मोनसे गोदोनिफ्रायनो माने गोदो बेसेबांबा सननिफ्रायनो दंनो आंबोथ' मोनथिजोबा जोंबो माबा मोनसे मोन्थाय बर' हारिनि जारिमिन दं होननानै बुंनायलाय जोंबो खोनानानै बे जायगायाव हाबफैदों हाबफैनायनि गेजेरजों जोंबो फला मोन्दों मोनाखै नङा मोननायनि गेजेरजों दिनै खनसेयावनो जोङो माने बेसेबांबा बेमाराव गोग्लैसोनाय मानसियाबो दाख्लैनि गेजेर जराव फुजा होफैनायाव लोगो लोगोनो हामलांदों आरोखि बिराद जौ फाग्ला माबा फाग्ला मोननाय जायगानि मानसियाबो मिथिजोबगौ ओमफ्राय दा जोंथ' मिथिखायामोन बियो लोगो लोगो खोनाबाव फैबाय हामलांबाय आरो लोगो लोगो बाथौ गैयिफोरखौ बेबायदि बाथौ होयो जों गोदोनिफ्रायनो बर' हारिया बाथौ धोरोमानोखा आरो बाथौ धोरोमजोंबाबो दिनै सोरबाया आर'ज गाबग्रा सोरबाया बोलि होग्रा सोरबाया माबा होग्रा दंखायोमोन नालाय दा अब्लाबो जोंना बै गुरुदेब कालिचरनजों बै फोरलांबा बाजिजों जेरैबायदि गोदो माबा जाबोबाय जाथिखौ फोसाबनो ओंखारबोखानाय नालाय बे जाथि फोसाबनायाव जेसेबां हेंथा जाबोदों बेरेखा जाबोदों अब्लाबो समाधान जाबोदोंमोन गोदोनि राजाफोरखौनो फोरलांबा जेसेबां आसिरबाद होबोदोंमोन दा बेफोरनि गेजेरजों बेयो होबोनायजों लोगोसे बे मावनानै गालांबाय आरो बिनि उनाव गेजेर खोलोबाव मोनसे थांबावबाय बिनि उनावसो आंनि बे बोराया हौवाया बे दा थैलांबावबाय आरो दा बिनि आखाइनि जि भक्त थालांनाय आरो जि मावबावनांगौ कर्म आं दा हिनजावबाबो बिमा महराव बयखौबो फोरोंनानै आरो बेबायदिनो गथ'फोरखौ जेनेबा फुजारि ऋषिमुनि बिसोरबायदिनो हाजो हाला थांफाखानाय दा सोलोंसा जागासिनो दं दा बिसोरो गुरुनि बोसोनखौ जेरैबायदि मानिखादों दाबो आं दं हिसाबै गुरुखौथ' दस्रा हमनो हाला नालाय बे नियमखौनो गासैबो मावलांगासिनो दं आरो ओमफ्राय दा बोसोराव जोंना फुजाफ्रा बोसोरसेनि न'खरनि फुजाबा बे बाथौखौ जेनेबा खननै ओंखाम गोरलै जानाय माइ गोरलै माइ गोदानाव खनसे आरो बोसोराव बोसोरखिया फुजा बे जेनेबा बैसाग मास फैयोबा बैसाग मास फुजाखौ जोङो बेनिफ्राय माबा जोबथ'यो आरोखि बेनिफ्राय नोंथांमोना दिनै बेयाव फुजा होदों बे बिनि फुजा होनायनि गुबै थांखिया मा मानि नामै बेयाव फुजा होनाय जादों बिनि फुजानि गुबै थांखियानो जाबाय जेसेबां माने बेहाय गोदोसोनानै थानाय आगोलनिफ्राय मावबोबाय थानाय कर्मफ्रा माने बेमार आजार जेसेबां मावबोनांगौ आरो बेसेबांबा दस्रा दस्रा धोरोमनि मेरला गोसारनानै दंमोन नालाय दा जोंनि मानसिखौ फुजारि खालामनो लाबोबाय नालाय बेहाय जोंबो हाबफैबाय थाबाय थारमाने गेसाव गोफोनबा जाहाथे जोंनाव दानांथों बर' हारिया जेसेबांखि फैया मानो बेमार आजार गाहोनो थाखाय फैगोन बेखौ मैयानि समाव जों ग्रह नक्षत्रखौ होना होबाय ग्रहफोरखौ जों शनि ग्रह होदों राहु केतु
मंगल बेखौ होदों जोंना धोरोमा माने नय ग्रहजोंबो फैयो नालाय बै माबाखौ लानानैसो नय ग्रहखौ लानानैसो माखासे ग्रहसारिजोंबो ग्रहआव नांनानै थानाय बेखौ माने जों बोलिजों होआ नालाय बिबारजोंनो बे जयग'जोंनो फिथाइ सामथाइजोंनो जों जयग' सावनानै फाहामो गिदिर गिदिर बेमारबाबो जों बे जयग' होनानैनो हामो बेमारखौ फाहामो आरोखि जों अजा मुलि दावालि जेबो गैया जाय जाहैदों बेफोर माने बे माबायाव देहायाव एसिडफोरा हाबखायो नालाय बिसोरजोंसो बेखौसो लानानै जाहैनानै बेमारफोरखौ फाहामो आरोखि बे समावथ' बेलाय जाबोखादों मेरला धोरोमानो बेबायदि मेलाखा सोरबायाथ' ओरैनो जांख्रिनायखौ लानानैनो नों जानांगौ जानो ओंखारदों बेबायदिनो बेमार फाहामनो ओंखारदों गावनो धोरोमखौ बोखावलांदों हारसिङैनो माने गुरु जानो ओंखारहैदों गोदोनि धोरोमा मामोन दासिमाव बेसेबां मा जाबोदोंमोन बेखौथ' रावबो माबा समाधान खालामनो हायाखै नालाय दा बिनि गेजेरजोंनो बे फोथायथि गैयियावनो मानसिफ्रा बेबायदि गावखौनो गाव साननो रोङा जासेनो अहंखार दानि मुगायाव अहंखारा बांसिन सोमजियो नालाय देरगानो लुगैयो दा बेफोरनि थाखायनो जे एसे फाहामनो हाबाथाय बे गावस्रालांबाय गुरु जाहैबाय दा बेनिफ्रायसो दालाय दालाय बांलांनाय जादों नालाय दा बे बिदान्थिया बयबो राजा जानो ओंखारनायावसो बेफोर रोखोमा जालांखायो राजनितिकआव बेनो धोरोम नितियाव बेनो दा बेनिखायनो बे धोरोमनि जेसेबां दङ धोरोमखौ लानानै नोङो जाथिखौ खांनांगौबा धोरोमनि गेजेरजोंसो नों बे कर्मफ्रा माने साक्सेसफुल जानानै फैखायो धोरोमखौ जेसे दिन दैनानै नों जाथिनि कर्मखौ मावबाय थानो हाया एसे दिन जाथियाबो खौसे फैखानाय नङा बेखौ जों स्पस्त गोदोनिफ्रायनो इसोरफ्राबो बुंबोबाय थाखानाय आरो माने जाथिनि गेजेराव धोरोमखौ नों बासिलायनाय फैयोना दा नोङो जेसेबां धोरोमनि गेजेराव दावराव दावसिया फैबाय थानाया जाहैबाय नों धोरोमाव देरसिन दुइसिन बा जाथिखौ लानानै जोंनाथ' गोदोनिफ्रायनो बाथौआनो थार बेनो सैथो जेनेबा बेखौनो होननानै सानखायो सोरबा बोलि होग्रा सोरबा बिबारजों होग्रा दा बेयाव जोङो जयग'जों होबाय जयग'नि गेजेरजों आरो जोङो ग्रह नक्षत्रजों बेद पुराणजों बे बिश्व हिन्दुफोर जेसेबां माबाफोरखौ बाहायो बेफोरखौ देरफानानै माखासे ऋषिमुनिफ्रा बेखौ सोदांलांखानाय दं आरो बेनि बागै आरो माथो बुंनो रोंबावो आरोखि आरो माखासे निथिया दंबावो जोंहा खेराइ फुजाया जाहैबाय जों माग मासाव जेनेबा बे ओंखाम गोरलै जानाय माइ गोरलै समावनो इसिङाव लोखि सोनाय बा बर' हारिनि जेसेबां गांनाय उखैनाय जेसेबां बर' हारियाव थाबथानानै थालांनाय जेसेबां बर' हारिनि गोदोसोना थानाय बेफोर कर्मखौ बोखांनो थाखाय समाजखौ नाङै राजहुआयाव जेसेबां माने बेखौ होनाय जायो आरोखि ओमफ्राय बेनि अनगायैबो जों बिश्व जयग'बो होनाय जायो बे बिश्व जयग'आबो बे नय ग्रहखौ लानानै होनाय जायो बिश्व जयग' जों सानथामखौ होयो आंनि मुङा बिराज बसुमतारी आं बे मन्दिरनिनो आफादगिरि आरो लोगोसे आं जोंनि हेटारि दंफायो आंनि मुङा बिराज बसुमतारी नोंथांमोननि नैबे अन्थाइ बान्दो मन्दिराव दिनै मोनसे जयग' बा फुजा होनाय हाबाफारि लादों मा बुंगोन बे समाव आदसा बे समाव दिनैनि बे फुंबिलि समाव गासैबो निउस चेनेलनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय दा जोङो बे समाव जोंनि बाथौ हान्जा मोनसे फुजा होगासिनो दङ बे जाहैबाय बुधबारि बिथाङा बासुगावनि बिजनिनि बिथांनि जेनाखि भक्तफोर जोंनि सारा फटबजरा एलेकायाव गोसारनानै दङ दा बिथाङा बे गासैबो भक्तफोरखौ लानानै दिनै बे जोंनि अन्थाइ बान्दो सिलभान अन्थाइ बान्दो मन्दिराव जोंनि दानि थासारि आरो जोंनि नैबे मन्दिराव जे माखासे जोङो जारला लोंला बेफोरखौ दिनैनि बे फुजानि गेजेरजों फोथारनो नागिरदों लोगोसेयै जोंनि बे बिटिसि हालामाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोरनाखि आन्दलन खालामनानै दिनैसिम जोबथेसालियाव दङ आरो बिथांमोना अबथिरायै रुंसारि जालांबाय दा बिथांमोननि मुक्तिनि थाखायबो जोङो नैबे जग्यखौ होफादों लोगोसे जोंना गणेश फुजा दङ आरो बिस्वहरि फुजा आरो गुरु फुजा गासै बेहाय सुनि राहु केतुनि गासिबो दंजोबो लोगोसे जोंनि बे सिलभान अन्थाइ बान्दो मन्दिरनि जौगानायनि थाखाय आरो बाहाय गासैबो जोंनि मावनाय दांनायफ्रा जाहाथे माबाफोर भुलफान्थिनि थाखाय जों दिनै बे जग्यखौ खालामदों दा जोङो बेखौबो आसा खालामदों जाहाथे जोंनि दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बे सिलभान अन्थाइ बान्दो मन्दिराव जोङो सेरखम बादि हाबा मावनो हायाखै जेरै जोङो न' बां मन्दिरफोरखौ जों दासिमबो फोसाबनो हायाखै दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों जि जाहाथे जोंनि बिटिआरनि जायफोरनाखि बे थानसालि डिपार्टमेन्टआव दङ जाहाथे बिथांमोनहा जोंनि बे अलखद बा जोंनि दुखुथिया बे मन्दिरखौ नुसनहरो आरो
सरकारि अनसुंथाइ मोनो आं बिनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौबो खावलायनाय जाबाय आरोखि दा जोंनि बे सारा बुहुमाव गासै बिश्व शान्ति जानायनि थाखाय दिनैनि जौगआवबो जों बेखौ लाफादों लोगोसे आं दा एसे आगोलाव बुंखांनाय जे जोंनि एनडिबिफ्रा दासिमबो सुक्ति जाखानानैबाबो जेलखानायाव दङ जाहाथे बिथांमोनाबो मुक्ति मोनो जों बेफोरखौबो दिनैनि नैबे जौगनि हाबाफारिजों जों लाफानाय जादों बासरिखा मोनसे फुजा खालामो बोसोराव खनसे ओमफ्राय जोङो बे माखासे बोथोर नायै बोथोर फुजा दङ जेनेबा जोंनावहाय 17टा मन्दिर दङ 17टा मन्दिरा बेहाय देब देबीफ्राबो आलदा आलदा आरो फुजाफ्राबो बोथोर नायै बोथोर आलदा आलदा आरोखि दा बिथांमोनहा बुधबारि जे दिनैनि बे जोंनि हाबाफारियाव दा बिथांमोनहा फुजा होगासिनो दङ दा बिथांमोनहा फैनाया दिनैसिम बोसोरसेयानो जाबाय दा बिथांमोनहा जोंनि बे मन्दिरखौ फैनानै गोसो गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनहा बे मन्दिराव बाथौ मन्दिरबो गायसनबाय लोगोसे सारा बे जोंनि बिटिआर हालामनि भक्तफ्रा फैनानै बाहाय गावसिनि भक्तजों लोगोसे सारा जोंनि बुहुमनि मानसिफोरनि बेमार आजार आरोग्यनि थाखाय बाहाय बिथांमोनहा सम सम जग्य होफैयो आरो बिथांमोनहा प्रत्येक फुजानि बोथोराव जेनेबा नोङो नै दाख्लि थांबाय माबा बिश्वकर्मा बाहायबो होदों दा बिदिनो दफे दफे बिथांमोनहा जे दिनाव जे फुजा बेखौ बिथांमोनहा होबाय थायो आरोखि नोंथांमोननि नैबे फुजायावहाय बबे जायगानिफ्राय बाहागो लाफैदों दा बाहाय आंथ' एसे आगोलाव बुंदों सारा बिटिसिनि मानसियानो बिटिआरनि मानसियानो बाहाय दंफैयो आरोखि जेनेबा सारा पर्बजरायाव प्रत्येक गामिनिफ्राय सासे सानै बेबायदि लानानै गसाइगाव दङ क'क्राझार दङ बाक्सा दं चिरां दं बिजनि दा बेफोरबायदि डिस्ट्रिक्टनिफ्राय रेजेक्ट बिथांमोना बे बुधबारि होनाय गुरुनि सायावनो बिथांमोना होदों जों बेखौ होनदों जे दा जे जोंनि बिटिआर माबायाव हालामाव जे गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव हाद्रि सारलायनाय जों बेखौ मालाबाबो मोजां मोना जाहाथे जोंनि बे बर' हारिया जोंनि बिपदनि समाव जाहाथे गावजों गाव अनलायनानै खौसेथियाव फैयो जों बेखौबो दिनैनि मिडियानि गेजेरजों आं बेखौ खावलायदों आरोखि आङो बे दिनैनि जोंनि सिलभान अन्थाइ बान्दो बाथौ आश्रमनि जानानै दिनैनि बे जोंनि फुजा हाबाफारिया जाहैबाय जोङो सारा बिटिआर ओनसोलनि सान्थि यज्ञनि जुनै जोङो सान्थि यज्ञ होनाय जादों दा बेहाय गिबियावनो जोङो 2002निफ्राय जोंनो बे मन्दिरखौ जों गोसो जानानै आजावनानै मोनफैयाखै बा सोरनिफ्रायबा सेनानै लायाखै बाव सिसिल होननाय सिसिल मारागनि अननायाव बिथाङा देब देबीनि बायदिसिना महरै रुप देखायनायनि गेजेरजों बिथाङा जोंखौ उफुजासि हिसाबै बे ओनसोलखौ हगारना होदों दा बाहाय पर्बजरा हिसाबै जोंनि दुलिगाव ओनसोलाव गिबि बाहागो लानाय जादों बेनि उनाव जों थिपखाय ओनसोल आरो सारा पर्बजरानि ओनसोलनि रायजो राजा बाहागो लाबाय आरो दिनै फैनानै 2002निफ्राय दिनै गोबां रोखोमनि जायगानि दाब जायगानि आइ आफा बिदा फंबाय बायदि धोरोमनि बिथिंनिफ्राय फैनानै जोंनि मन्दिराव नायफैनानै बिथांमोनहा दिनै बे आइ बुधबारि हानजानि खेराइ बिबार बाथौनि हानजाया फैनानै जोंनाव बोसोरसे जाबाय बाहागो लाफैनाया जों बाव बिदिनो गुबुन देबतानि गुबुन नियम निथिजों दफे गावसिनि ट्राम्स हिसाबै जों फुजाखौ होनाय जायो आरो दिनैहाय आं मोनसे खावलायनो सानदों जोंनि बे बिटिआर हालामाव जाहाथे खौसेथियै ज' जानानै हारि आरो माहारिखौ खौसे लाबोयो जाहाथे बिथांमोनहा नैबे जोंनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एनडिएफबि बिथांमोनहा दिनैसिमबो जेलाव दङ बे जेलाव थानाय मानसिफोरखौ जाहाथे हारिखौ सिबिनायाव बायदि धोरोमजों अलखराव गोग्लैनानै बिथांमोनहा जेलाव दं गुबुन बांलादेश भुटान आसाम म्यानमार जाहाथे जोंनि बिटिआर हालामनि गासैबो लिडारफ्रा गावजों गाव बायदिसिना बुंलायाजासे आंनिनो आंगो बिदा फंबाय होननानै हारिनि खौसेथिखौ लुगैदोंब्ला बिथांमोनहा ज' जानानै जाहाथे बिथांमोनखौ सहाय सुबिदा खालामनानै जेलनिफ्राय बख'यो आङो दानि
रुलिं गभर्नमेन्ट बिथां प्रमद बर' सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो जाहाथे बिथाङा आग्रह जानानै हारिखौ खौसे लाबोयो जाहाथे बिनि गेजेरजोंनो जों दिनै सोलिबाय थानाय सरकारखौ आसा फारिनानै जाहाथे बिथाङा मोजाङै मोजां खुंलांनो हायो साक्सेस जायो होननानै जों दिनै बे दिनैनि जग्यनि गेजेरजों बिथांखौ जों आफा इसोरनाव आर'ज गाबनाय जाबाय जाहाथे सारा अननानै साफ्रोमबो जेलाव थानाय बिथांमोनखौ मदद होयो आं बेखौनो खावलायबाय फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। मोसासो आं मोसा